दिल्ली जंतर मंतर गो 5 तारिख नि सिमे 6 तारिख तिनि हाल जरा बरो दर नारजा सिटिं डेमोक्रेसन खाइजा बयनि लास्ट नि दिन उंगै जों जिब्रासानि अस्तित्व न नाल बांगै जों जतनो ग्रेट राति पालन मानानि बांगै जों दिनिनि सानजा जरागो जों लुका तुयुइ जों हनि प्रोटेस्ट रैली जों खाइखा जों अरनि खद्रायनि सिमि जों तारासान स्कुल जरा प्रोटेस्ट रैली जों लुका तुयुइ जों हिम बटक हिम लाइखा इनके दिल्ली थांनाय बाङै बाहाय तो कक बरनो बाहाय कक मेसेज रक बाहाय मा खा आबरक किसे साइखना दिल्ली गो हके मोटामुटी आरो जागागो जे बुबाग्रा जे सागै तंगो गाहाम नंनाय जे सान फाइमानि बा थांमानि ब कुनु समयो माने मांगनां थांया ककनो बुबाग्रा सागै तंगो ते सोंबाय आरो थाङै नायाबा जे बुबाग्रा कक सामानि ककनो जों मा सागो इनके दिल्ली दार ना खाने रबो फर रगो किफिल नाय आबरक दिल्ली दर ना खाइनै रंके तिनि borok aisuk ni train bogo kasanai kasakangke saunoi salsa 11 tarik khairgo sok khaibai mani borok इनके तिनी ने आरो हिम बतो हिम लाइमा जागा बसरो बरक लाइ खाना oro himbotok himlai mani jaga punya pana 300 400 aba hairok borok laila इनके बुमंग बो पोजीशन तो किसे बोतरनो साइखना nini angka telamra political block ni block president tonoy jamatia hamba Antai ni, peor kau nak khatir tak kubukur